Everyone, welcome to my Boro Morning Mix channel लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि Boro Morning Mix channel फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि भिडिअआ माबायदि जागोन आंबो मिथिया नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर आरो चेनेलाव गोदानब्ला सोरबाफोर अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलां लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि ब्लग नै आं दा बुरैफोरनि बैसागो मोसानो सोलोंनायाव फैदों आरो नायनो बैसागो फैगासिनो ना लोगोफोर बेनिखायनो बैसागु रंजानो थाखाय बयबो मोसानो रिहार्सेल जागासिनो गामिनि सुबुंफ्रा नै जों गामियाव सिसि ब्लक माबा फैदों आरो लामा बानायनो सफैदों सरकारनि माने बे जाबाय जोंनि गामिनि खेराइसालि बे खेराइ मेथाइ फुजा ओइनो बुरैफ्रा मोसागासिनो बे खाथियाव थांनि र' खाथियाव नै ललार होनो ना डलार होनो मा होनो लोगोफोर बेखौ अननानै कमेन्ट खालामना खोन्था माबाथ' ललार सिसि ब्लक जाबनाय ना मा होनो लोगोफोर नुवाखै बोरमाफ्रा गामिया एसे मोजां समायसिगोन बेबायदि लामा थाबा गामिफ्रा एसेबाबो मोजांसिन जायो थ्रु ओरैजाय एसे गोजान गामि गेजेरखै ओमफ्राय बै मेइन रड आरो ओमफ्राय नैबे जों गामिनि एल पि स्कुल जाबाय ओमफ्राय नैबे साब सेन्टार लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादोल' बुरैनि मोसानाय खाथियाव देखायनोसै आं बुरैफ्रा सल'खौ गोदान सोलायलायबाय लोगोफोर सोरनि गामियाव बयबो बैसागु मोसानो रिहार्सेल खालामखो अननानै कमेन्ट खालामना खोन्थाहर मिथिनो लुबैदों जोंना बुरैफ्रा सोलोंगासिनो ज' ग्रोम ग्रोम बैसागो मोसानो रिहार्सेल खालामगासिनो ओइ मा मोनदों ओंखार मुनाजों थाबाय आयौ थिगसे खारबाय मुना मा जादों नों मा जादोंलै आयौ मा जायो नै मुनाया हाय होननायाबो दे हाय होनफिननो दे हाय होन हाय हेल' गाइस जोंना मुनाया केक जादों मोनायावनो मेथाइ मोनजायाखै ने मुना सासे मेथाइ मोनजायाखै मुना नायलाय हाय होनहरदो दहायनि बायदि हाय होनदोलाय दहायनि बायदि होना आयौ मालाय जानायाव सोसोमनाय थादों गुड मर्निं लोगोफोर बयनिसिमबो लाल साहा फुदुंदों आरो ओमफ्राय नैबेहाय माबा दंखायो गाइखेरा दंखायो नैबेयाव गाइखेर लोङिनि फुदुंदों आङो लाल साहा साहाया रेडि जाबाय आंना अबाव लाङो लिलाय ओइ गैलामोन माथो बिलाय उनि खारबाय थैयाखै दाउ गोरलैजों गेलेगासिनो बे बुबावबायसो खारबाय एसे स्लाइड आयु हाबाब गोथारखायो लोगोफोरा मा फुला माने आङो गाहायाव दोननो हायाखै आरो आइ मुनाया दांनानै खाबाय थायोना नै एल'भेरायाबो एसे गिदिर जाहांबायमोन ओमफ्रायो दाङै थैयो होननानै दासो बिदि जाहांफिनबाय मुनायानो दलद दोनथारालै आरो न' खाथिनि बोरमायाबो डिस्टार्बथारना बायबावनांगौ दङ बायबावगोन र' उनाव दा ओरैनो एसे फांनै नैबे जाबाय रस गलाब बिबार जोंना मुना हारसिंनो गेलेबाय थायो दाउफोरजोंनो ओइ कारेन्ट बालाय माबागोन सोरनोबा लांनोसो खादों खोमा दाउआ थैगोन आयु आंना खांनायखौ सोरनोबा फानहरनो माबादों गेले हारसिं मा मुनु हाय होनदोलाय मुनु गयखौसो थुबायलै हाय होनदो मैयानि बायदि हाय होनदोब्रा आयु हाबाब हारसिं गेलेयो बेखायनो
खारेम फाहामग्राफोर माबा नोङो आदार बिगासिनो आरो बहुद गाबस्रावलागासिनो ओमफ्राय दा आदार होनो नागिरदों नालाय ओंखायनो माबासिनो जासिनो बिसिनो माखा देबोन नांजोब्बाय मानै दङ अमाया नैबे न'नि बै आदिसो आरो ना हनै अमा आदार होग्राफ्रा मुना गिदिरखौ बैसागुआव फुथारसिगोन आरो बाजैमोनहा लांसिगोन बेखौ बैसागुआव आनैनो बावनायाव जाहैनो हनै हनै बोरै फैखोथाय मानो फैखो नोङो ओइजों मा फैखो मा फैखो बिमाजों खिथु सुइद' ना बिमाया लांफै नै दानाबा बोरै फैगोन नोंलाय बोरै फैगोन नोंलाय बोरै एब्रेनो हनै एब्रेनो नागिरबाय नै गुन्दै लाना फैदों अमानो होनसै आखायाव नोंनि आखाइनि गुन्दैखौ जायो अमाया आं मिथियालै मिथिया अमानो आदार होनो फैदों मुनायाबो नै आखायावसो लाना फैबावो गुन्दैखौबो लायबावसै लायदो होमबालाय होनलायबावो लायबावसिनो हनै थांबाय लायनो नै जाबाय ख्लाब ख्लाबनो मासेया दाबो मोनजायाखै मैया न' खाथिनि हाबानि अनला ओंख्रि माबाजों आग्लायनायजों होदों आरो आदारखौ अमा आदारखौ ओमफ्राय गुन्दै ओंखामफोर थादेरबा अमाफ्रा एसे साबसिन जायो आदारखौ नङाबा गुन्दै गोजाबासो जानो नागिरा बारा बुन्दाना बुन्दि मोनलायो बुन्दिसो नै बेहाबो मोनजाबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि जाबा दाजा ब्लगखौ नायनानै माबायदि मोजां मोनखो अननानै कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर आं भिडिअखौ बेयावनो दोनदों जोंनि हौवाफोरा जोंनिफ्राय नायसै स' लोगोफोर नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय